हेल' गाइस गिबियावनो आंनि गोरबो इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायलायबाय। स' गाइस नोंथांमोना नायलांबाय था गोरबो ब्लग। दायो जों थांगासिनो आरोना बेरायनो। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टिं बा स' नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायलांबाय थागोन आरोना। स' गाइस नै नायलांबाय था भिउफोरखौ नायजाय गाइस, वाव ओइनो माइफोर गायनायफोरा सोमखोर सोमखोर साफा ग्रिन ग्रिन जाना दङ आरोना खायमा खायमानो। स' गाइस दा बायदियाव बया हिट जायो आरोना बेरायनो थांनो, माने इनो सोमखोर सोमखोर माइ बागान लायनो माइबारि माइ गायनाय इदि आरोना जा हिट जादों आरोना गाइस। भिउफोरखौ नायनो जोमैफोरा जा खाथियावनो नुबायथारनाय बायदि मोनदों। वाव बया हिट जादों आरोना, माने दाबायदि बोथोराव बया हिट जायो आरोना, बिराद सोमखोर सोमखोर जायो आरोना। आं माने दिनै नै आंदो दायो सलायग्रा खासे, ओमफ्राय इयाव सासे जबावदो आरोना ओइ गेजेरनि आरोना इ जनाया, ओमफ्राय इदो जों खाथामदो लोगो खामोन आरो ओमफ्राय बाखि सब लोगोफोरा सब गोदान दिनै फार्स्ट टाइम लोगो मोननाय गोजा आरोना। दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना बिसोरखो। ओमफ्राय बिदिनो जमा थांनो इन्टारेस्टिं जानायलाय फैबाय आरोना। वाव जोंनिखौ देन्जार नुदों खिन्थु ना। ओइ दंफां सायाफोरावनो माबानांगौमोन। नुदों। गोनांथि गैला। आले भाई गाइस थांगासिनो जों दा, थांफिनबाय आरोना दा माबा फैदों थांफिनबाय जोङो दा। गय बागान सारि सारि नाय, वाव गय बागान। दारागावनिफ्राय हाबख्लायबाय जोङो दा नै भिउफोरखौ नाय, नेचारेल भिउ, वाव गाइस। दायो जों फैफिनबायमोन आरोना गाइस, लोगोफोरजों बिदिनो दसे इन्टारेस्टिं रायलायबाय, दसे इन्जयबो खालामबाय एसे आरोना। दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदोंमोन आरोना बिसोरजों, ओमफ्राय बिदिनो मोजां गाज्रि रायलायबाय आरोना एसे इन्जयबो लाबाय। ओमफ्राय नै दा जोङो न' फारसे फैफिनबाय थादों आरोना गाइस। स' नोंथांमोना नायलांबाय था, आं आरोबाव देखायबाय थागोन आरोना। स' नोंथांमोना नायबोबाय था, नायलांबाय था, आंबो देखायबाय थागोन। स' गाइस माने बोथोरा एसे दोमैलु जादों आरोना, दोमैलु माने अखाबो हादों आरोना, इजा एसे अखा हादोंमोन। ओमफ्राय जों थानाय जायगायावसो ओजा दैमायाव अखा गैयामोन आरोना, ओमफ्राय इजा अखा दों आरोना। नै दैफोरखौ नाय, लामायाव दै दंजोबो आरोना, दै गैयामोन माने। ओमफ्राय नै दा माने बया दै जाजोबना दङ आरोना लामाफोराव। अखा हादों खिन्थु दै थालायदो। लामाखौ बया अखा दैजा इन्टारेस्टिं मोनलै माने इखिनि लामायाव बया हिट आरोना, बया जायगा आरोना इखिनि लामाया। जा बिराद अखा हादों जों थानायाव, अखा हायाखैमोन ना दारागावआव, अखा हायाखैमोन जों थानायाव, ओमफ्राय जा बया अखा हादों।
इजा बया अखा हादोंमोन आरोना जों खिन्थु दारागाव माने पिकनिक स्पटआव थानाय समायाव अखा गैयामोन आरोना ओमफ्राय इजा नै दा लामा लामा बिराद दै जि नुदों आरोना लामा लामायाव बिराद सिजोबदों आरोना नै फुख्रिफोराव दैयानो दै बया दै जादों आरोना माने इजा बिराद अखा हादों ओमफ्राय जों थानाय पिकनिक स्पटआव अखायानो गैयामोन माने ओमफ्राय इजा फैनानै आसुर जाबाय नै दैयानो दै लामायाव नाय दैयानो दै लामायाव ओजा जों थानायाव अखायानो गैयामोन माने बया इन्जय खालामना फैबाय आरोना गाइस नोंथांमोना लांबाय था आङो खिन्थिलांबाय थागोन सोरबाफोर जुदि दारागावआव फैफेराखैबा नोंथांमोना मालाबा फैनानै फै माने दा दारागावआव बुंनाय बायदि जायो आरोना बारा दै गैया आरोना दैया एसे खम आरोना दैया थेवबो मोजां आरोना इन्जय लानो मोजां जायो आरो बया